YTM long live! Long live! Long live! Bumabata long live! Long live! Long live! 비약을 방해하고 띠브라마토 람서고! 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 띠브라마토 방해하고 카바이 쿠바이 람서고! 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 부바드라 long live! Long live! Long live! 부바드라고! हाई हाई सेंटिने और जॉइनिंग प्रोग्राम खाइया बीजेपी ने तीन परिवार और सेनेटर मतने बानरम खा लाचो सराय बिसिनी बड़क रक्ताम तीन परिवार ने 16 बुतास बड़क जॉइन खाइया बड़क महाराष्ट्र ने थानचना हमजगई बड़क और फाइया बड़क जैसे बना कबलाई खेलने बुबागराना केचन खाने बड़क मुचिंगिया अब अपन बागी बड़क बानरम फाइया गाँव बागिनो बंगाल आमसुगोसों अमाइकेनो दिल्ली या साबजो पर्पस जों एलाका थांकेनो जे किसा दंमोनो जों जयनिं खायमा दं गाबोन बंगाल आमसुगो फादि लुकुरनो कने फादि थांजा खायो जों कबलाय खायनो लुकुरनि बागै कबलाय ओंथों लुकुरि चिनो आनरज मारि बनो कबलाय खायनो नै नंनो जतनो कबनामो जों हामबाय बंनि बिसिरंनि केब्रा तंखो बाहाय बिजेपि खायनो मिया बंग बिसिवा मिया जयनिं खायगा तिनुबो जयन नाफिका के बंगरो ताई करी कहानी मांगा मास मुसो तंगना बो करी खाने सेमानो बरग खाने बगैर दे कक्स लाजा के बरंग मेन बंनि बिसिव बीजेपी नि सामं खायनाय बरग तिनरा हामजगे थामजो फायगा बंनि कोनो पॉट दं बिजेपि बरग तो पॉट दङ कोनि मेम्बार बरग मंडली मेम्बार खरगा दङ बरग फायमा दङ कुंडा फाइ सापाइनो न माइके हमग्रदि समग्रदि माइ साइजे बर जॉइनिंग ना फाइ बरग सुदो थानचना हामजगे बगाना हामजगे बरग फायो कोनो निजिनि मानाबा गैया बने वान सुमुं महाराजा बाहे कबलाय खेलेने अवान सुमुं बागे बक्तिन जॉइन खे